जत मिडिया रंग हामबाय जोंतिनि मिडिया फोकस खायजानि थांमान नांथांमानि हिंके सिनि पेपाजला बिसिनि गिनाय तिनि सिनि पेपाजला बिसिनि जत लिडार्स अफ फाइमानजाक ताकि डब्लेब्र सिनि चेयरमैन फाइमानजाक फाइजाक ताइ भाइस चेयरमैन मिया 19 तारिख बीजेपी रो सिनि पेपाजला बिसिनि सामनगर कामियो सिनि बिसिनि खरकसाफानो टिप्रा मोथानि याकारै बीजेपी थानाय करै ताइ गानाबुनि 12 ताका जलानि गोबां बरक तुबैनाके 105 भोटार 368 भोटार रैनाके जे मिया बरक जों सिनो सामनगर कामियो तुबैने पेपाजला बिसिनि टिप्रा मोथानि याकारै बीजेपी जयनिं खायके मानाबो बेबांनो ताताल सिनो पेपाजला बिसिनि खरकसाफानो टिप्रा मोथानि याकारै थानाय करै आंआबोनो मिडियानि बिसिंतै जत बीजेपी नि लिडार्स रंनां साख्लायनो मुसुंगो सिनि जे थांसा सिनि बुबाग्रा जे सुनो साबनानि सिनि मान थाइजरनानि थांतानि सिनि जे थांसानो सबायनानि बागैनाय अयना एसेम्बलिनि तुबैनाय सिनि 17 गलागातियो जे बानचान खालायनाय जे म थानो सबायनानि ता थांथों आंआबोनो बरनि थानि बीजेपी नि लिडार्स रं थाने आंआबोनो ककसारनाय कारण खरकसाफानो सिनि जे पेपाजला बिसिनि थांया उइनाय 12 ताका जला हे गानबुनि नि गाड़ी बाय गोबां तुबैनायके जे 105 भोटार 105 फेमिली हे केबा 368 भोटारनि जे साख्लायमानि आबो सिनि 17 गला तिनि थांसानो सबायनानि बागैनाय हे केबा सारा त्रिपुरा गनाङैनाय अरनि कगनो टिप्रा मोथानि याकारै बीजेपी थांका हरैनायके जे ताताल बरक सामाने आबो आसले आबो रंनां बेलायके आं साजाकलिया श्रीलंका तामनि बागै जागा जागा बरक बाहायकेनो जे बरनि ipft बीजेपी नो बुसकांगो बासारैनाय बर हायकेनो जागा जागा जयनिं खायनाय सिनि मोथानो दुर्बल खायनानि बागैनाय बरक साइतगै दङ आंआबोनो मिडियानि बिसिंतै गोसारनाय जे तिनि जों 20 तारिख जे बरक थानाय 19 तारिख जे खायमानि न दाइसा जों आबोनो जत सिनि टिप्रा मोथानि लिडार्स रंनि थानि आंआबो ककसारनाय जे ताताल लुकमानि न पुइतुसाया उइनाके सिनि 17 गलागाति ताकबो जों क्राकनो दङ सिनि बेबांनो स्ट्रं सिनि लिडार्स खरकसाफानो सिनि सापोर्टार्स बो टिप्रा मोथानि याकारै बीजेपी नि बाना तला थांया आबोनि बागै आं हाय बीजेपी रंनो आं मा साख्लायफिरो 17 गलागाति जदि नरक ताताल अबाहायके जदि ककपिनि तंहांके जों बुसकानि दिनो सिनि लिडार्स जता सुक तंला जों अबोनो जों क्राकखे जों पदक्षेपनानै जों स्टेपनानै कोनो बिसियफानो जदि अन्य एसेम्बली रंनि तुबैनाय टिप्रा मोथानि याकारै बीजेपी थांगायनाय जदि नरक ताइसो जदि कोनो जागाव प्रोग्राम खायकेनके जों अबोनि बागै टिप्रा मोथा जत लिडार्स TWF YTF जों क्राकखे अबोनो स्टेपनानै अबाय सुजग जों कुनि दिनो फानरग्ला नरनां बारबारखे नरन थानां कायसा कयमुं सिन 17 गलाति थांसानो सबायना तानायदि सिनि बुसकांनि सिनि बुबाग्रा गाहाम लामाव सिनरनानि थां दंथानि मानानि जराव नराव फायता खायते ताइ आं जत सारा त्रिपुरानि सिनि जत सिनि लिडार्स रंनां ककसारनाय टिप्रा मोथानि मिडिया तै नुंमाबाय कुनि दिन हम पुइतुसाया उइनाके गाहामके जासायखायनाय केबो बखारक बायातैके जों सिनि मोथानो जों पेप थांसा खालायलायनायनि बागै जों मा बगनाय अजे 17 गलागातिनि पेपाजला बिसिनि सामनगर कामि जे टिप्रा मोथानि याकारै थांगौमाना बेबां ताताल अबनके पुइतुतासादि खरकसाफानो सिनि जे बिसिनि सिनि टिप्रा मोथानि याकारै बीजेपी थांया जत जे सिनि तंनाय र टिप्रा मोथानि बरकना ना हे केबा बीजेपी नि बरकना बासारखा आबो नरक गाहामके जे मिडिया जे बरक फोकस रेखा नरक आबोनो नायनायदि आबोनो नां जत थानि ककसारनाय ताइ सिनर जे फाइमानजा फायनाय सिनि बिसिनि चेयरमैन अबोनो तैनाय थाइजा थाइनै मिडियानि बुसकांगो बो सायखनारनाय Pilihan media person na dalanya hamaya karo tamni himale bising basang jiyo mahai bauta bas
kok asai tongona norok rifrigui rutugui chini thani khobor na pamain bagui miani je chini Pekuarjala bisini samnogor para ekaba gangthagur bazar ni je borok tisamani jagao Kusam MLA ni netrite je o jagao 105 family তাই আ জায়গাও 368 ভোটার যে প্রচার খাইমানি আবো সম্পূর্ণভাবে মিথ্যা তামনি হিমালয় जों अ जायगानि बरक जों अ बिसिनि बरक जों काहामके सायमानै दङ साबो तामो ब लाइन चलि ब जागा चलि ब जागा दं जों परिष्कारभाবে सायमानै दङ এবং जों চিনি सिक्ला बदल Tipra Mothani তাই চিনি বৃরংনি বদলতে जों খবর নাখা আবো কোনো দিনও চিনি Pekuarjalaর বিসিনি মাস সাপানো জায়গাও জয়নিং রুই বরক তামো খালাই যারা আগে দা বরক হিমি দংনাই বরক নানো বরক BJP হিনাই চিনি তো খালাইনাই জয়নিং খায়ো হাই খায়ো ইরাই খায়ো হিনাই পুরাপুরি বাউতা বাস কক সাইনাই চলি দং কাজেই অ জায়গাও आं अमहायनो सानामो जोंगो नरक कोनो दिन अमहाय बाउता बास ककटा सादी बाउता बास कक साइनाय सिनि Tipra Mothani जे इउनिटी न सबायनानि ता थांदि आगामी दिन जदिन अबहायनो अंगै तंखांखे नरकनि बागै कायसा भयंकर जों चुनौती अथवा साबधानता रुबो नरक अमहाय ता खायदि जों अमहायनो जदि नरक अंगै तंखांखे नरक बागै जों करा व्यवस्था लानाय